Yeah. नै संख्रि फुनबाय बानलु नालाय दे आं दे संख्रि बानलु फुनखाबाय नै ओइथिबो माइरे बहुत तेज हो रहा है तेब्रा फोटो लाना आयो रे मा हेलो एवरीवन नोंथांमोनखौ जोंनि बे द बोडो कपल यूट्यूब चेनेलाव खनसे बरायग्रोनाय जाबाय दायो जोङो दिनै मा खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं दुगैखांबाय दायो दुगैखांबायब्रा ओमफ्राय दायो जों माने आंथ' बांद्राय जाया ओमफ्राय दायो नारें खाजि जानो नागिरदों नारें खाजि ओमफ्राय लेमनानै जागोन नामा लेमना होनांगौ नामा नोंनो होआबा Oh my God! औ बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जों दायो नारें गोखै जानो नागिरदों आरो खुदैखौलाय होनसै नोंथांमोनखौ लुगैदायो सोरबा सिख्लाफ्रा बिराद लुगैगोन नारें गोखैखौ जों दायो नारें गोखै जानो नागिरदों आं लेमना होनो नागिरदों आरो ना हामफैनो आयो रे मा जों दायो नारें खाजि जानो नागिरदों आरो ना ओमफ्राय हामफैनो लेमना होनोसै आङो ओमफ्राय बानलु देनांगौ नामाथाय बानलु देदे बिराद बायो आं बेखौनो हाबो आंनाव बानलु देबा आयो रे मा बानलुआ लेमना थादो बिदिबा नोंथांमोना जों जोबजासे नायबानो खालामनो लोगोफोर नायनो हागोन नैबे थालिर बिफां आरो थालिर बिलाइखौ दानसै आङो थालिर बिलाइयाव जागोन दिनै बिराद मोजां जायो थालिर बिलाइयाव जानो नारें खागजिया थालिर बिलाइ दानखांबाय सुनोसै बेखौ दायो नै लोगोफोर नैबे गंगार दुन्दिया आरो देखायलाय गंगार दुन्दिया माबायदि गंगार दुन्दिया नै बियो बेखौ बाथोनाव देगोन आरो ना बानलुजों हामफैया नै बिराद गोथाव जानो नागिरदों दायो नारें खागजिखौ मिनिलायथारदों माखौबा नायनो हागोन नोंथांमोन थालिर बिलाइ लादों आरो जोङो नै इयाव जगाव लाबाय नारेंखौ ओमफ्राय सिखा देगारबो लाबोदों ओमफ्राय नै हामफैया मा लादों नों इहाय देखाबाय आरो बानलु सामब्राम गुफुर गंगार दुन्दिया देग्लिनाय ओमफ्रायो संख्रि ओमफ्राय हालदै एसे लादों आच्छा दुब्लियाव जाहैबावनो नागिरदों गाजाखानै बोथोरा जि मोजां दोमैलुलु रैदुब दुब अखाबो गैया सान्दुंबो गैया होननायसो जाबाय बोथोरानो स' दायो जोङो नारें खागजि जानो नागिरदों आरो ना नै थालिर बिलाइबो लालायबावदोंसो खुदै गहोजोबसै दिनै सिख्लाफोराथ' बिराद लुगैखायो नारें खागजि गोखै होनबाथाय सेंग्राफ्रा बारा जाया आरो बिदिखौ सिख्लाफ्रा बिराद जानो लुगैयो आरो ना गोखै बुस्थु होनबाथाय आं मिथिखायो नै हामफैयाबो जानो नागिरदों ओंखायनो दे खिथादो नों मा देना लाबोखो खिथादो इयाव मा दङ बानलु सामब्राम गुफुर ओमफ्रायो गंगार दुन्दिया देग्लिनाय आच्छा ओमफ्राय हालदै एसे ओमफ्राय संख्रि एसे नायनो हागोन नै आं थालिरलाय बबाय बेहाय बरिया जानोसै नै नारेंआ नानसै नै बे सिखाजों हागोन आरो ना सिखा माने सिखाथ' होना सोरबा साजायसो नैखौ नारें खुदै गलायलायबाय आं ज' जानो लुगैदोंमोन आङो दाख्लैनिफ्रायनो बारा मोदोम गैयालै नारेंआ बिदिनो जाखायो बिदिया मोदोम जाथ'वाखै आं बिदिखौथ' मा होनो बै मा खामानि थिनोब्रायलाय हामफैयालाय थिनाबा अबेसे बिराद लुगैखाबाय आङो आयु सयथिबो ओमफ्राय इसांल' देबाय आरो ना बानलुखौबो नामा बेखौनो दा जानो हानाय नङा नोङो संख्रियाबो आयु गैथारा गुंखियासो बांसिन
लेमखांबाय नै जि लासै लासै लेमखायो होमबा मादि लोंनांगौ एकदम स्पिड लोंनांगौ आखाइ बौलायो जानो लुबैथारबाय आं आयौ रोजाथारबाला सयथिबो दाबो जाग्रासो देलाय गोबा लेमनानै हरलाय आंनो दाबोखौ है दाबो जायो नामा जागोन मस्ताबलै खावब्रैया खावनांगौ फिसा फिसासो ना रोङा खावनैल' खालामनानै ओरै ओमफ्राय ओरै हास'दो ओमफ्राय ओरै नङा गुल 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 नङा साखा साखा ओरै हानाङा सिंखावनांगौसो ओरैजाय लहा आइया बेगर दंलायो बेगर गोनां खायदिया माइरिबो नै बेगर गोनाङा बारा गोथाव जाया आं लुगैथारबायलै सयथिबो नै बिदि जानोसै बेखाय नै संख्रि फुनबाय बानलु नायलाय दे आं दे संख्रि बानलु फुनखाबाय नै सयथिबो माइरे नायलाय ना थाफा नाङाखै र' नाङाखै बानलुआ आयौ जा गोथाव मोनो माथो माइरेबो हामफिया होबाय जानाया नै आंबो जानोसै रो गावल' हा गोखैथार सयथिबो आयाबो मायाबो दोनथ' मबाइला मा मबाइल दोनथ'नो संख्रि बिराद खम लाबोबाय नोङो मिथिबाय मिथियां आंखौ लानाङा लागासिनो दा आंखौसो आखाइजों लगायलै आखाइजों लगाय होनबा आखाइजों आं लगायालै ओरैनो नाङानो इदिबा नों लगायना दे माइरेबो ओरै लागायनांगौ आयौ आखाइया थिफुजोबबाय खामानि मावनाया आंना नै लगायनांगौ सयथिबो होबावनोसै बानलुखौ हो संख्रिया नांथाराखैदां संख्रिया जानो दोनखाबाव एक्सट्रा सामसखौ एसे फुस्लिमलाय आखाइया दाखालि ना एवनायाव जादों बियो थाव गुदुं बारसोमनाया थिफुजोबबाय सयथिबो जाखावनोसै आं दे बन्द' खालाम जि जादों नै हामफैया मालाय आं लेमनायखौ मा थाम्फै बादों जा बरिया जादोंलै बोथोरा दोमैलुलु सिनेमेटिक नै बोथोरा एकदम शुटिं लानो दासो मोजां जादोंमोन नै गांसोमदों नै इयाव मासेबां गोखै आयु नै ओरै फुननांगौ हरखार गोखैखा
Bodo. नैबे गोजौआवसो नांगौलै नुनायनि नै Anggaran Fulonang talaga. सयथि बानलुआ गोसाथार माथो Kasi. मा Kenal gak? संख्रि गैला संख्रि गोसाथारलै जालां आयौ मा हालौबाय आलौबाबो गोथाव जादोंलै बानलुआ गैला नै लोगोफोर जाजोब्बाय आं दे 50 मिलियन लाइक खालामदो 50 मिलियन थांथोंसै लाइकआ जाखांबाय जों दायो आखाइखौ मोजां सुफैनांसिगोन साबोनजों जादोंब्ला बाय बाय लोगोफोर थाथ'लायदो